Hello लोगोफोर गुड मर्निं गासैनिबो फुंबिलिनि गाहाम हामलायनाय बावहरबाय नै माने आं बरपेटा रोडआव भारासो थायो नालाय बे भारा थाग्रानि जोंनि रुमनि सिथलाया एकदम दैजों बुंफबजोबबाय गारि गंसे दोनदोंमोन आङो गारिखौबो लोमबाय आरो दायो ओरैबायदि दै जानानै दङ लेट्रिनाव थांनो हाया इउरिनेलाव थांनो हाया एकदम आदै फा गाहाम दै नोंथांमोना नायलांबाय था आं खोन्थानि थैबायलै दिनैबा दैया माबायदि लोमजोबखो नै बिदि लोमदों होननानै मिथिथाराखैमोनलां आंनाबो स्कुटिया जारला दंसै माथो बोखारनांसिगोन आयु माबायदि लोमजोबखो सेस्लेथोरखि ঠিক আছে এই न'आ गिदिरलाय लांबाय हनै जाओ गिना लागे अभी कैसा लग रहा है कैसा लग रहा है अच्छा लग रहा है कोई कहेगा ना क्या बारिश आने से मेरा घर पूरा डूब जाए अच्छा लगेगा ना अच्छा लग रहा है ठीक है क्या करेगा सब्जी में यही है यही है हाँ हाँ जारलालै खारनांसिगोन गामियाव न'आव थांनांसिगोन बेयाव जानाय नंला थोरोबजोब्बाय हनै बे आंनि भारा थाग्रा न'नि माबा आरो बारान्दा नोंथाङा दा माबायदि मोनदों मोजां मोनदों ना फेन्दासे खा दैया ना दं हा ना दं थांनाय खिजा जिलापि एवना दोनजोबदो इयाव मिठा मिठा जिलापि राम आं थांखाथारलालै आयु मिठा मिठा जिलापि आयु बे अबस्था जोंनि रुमाव पानी डाली दिसा पानी डाल दिसे ना पानी दे दिया क्या बरपेटा रोड जायखौ होनदों बिराद लेथ्रा जायगालै बे एसे अखा हाब्लाथाय थाबायजाया आरो एसे सान्दुं दुंब्लाथाय ओरैबायदि थुलायानो थुला ओंखारजाया माने एसे सान्दुं दुंबाबो गाज्रि आरो अखा हाबाबो गाज्रि ओरैबायदि लेथ्रा जाखायो अखा हाबाथाय ड्रेननि दैमाखाया ओंखारजोबो बे अबस्था लामाफोरा गोनां खामानि नङाबा दा फैखाथार नोंथांमोना बरपेटा रोडआव एकदम दै लोमजोबनानै दङ लामाया
कैसा लग रहा है